दासान्दि आसामनि गुबुन गुबुन जायगाफ्राव फुटबल गेलेनाय बादायलायनायफ्रा सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथा दख'र एबसुनि बानजायनायाव दिनैनिफ्राय जागायजेनबाय जोलुर बादायलायनाय। बे जोलुर गेलेनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो सिलासुथि गाव पन्चायतनि मासिगिरि सोरगोरारि रामसियारिया। धेमाजि जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि रुपनाथ मोसाहारि आरो सिलाफोथा दख'रानि दैदेनगिरिफ्राबो बादायलायनायनि हाबाफारियाव बाहागो लादों। मख'नो गोनांदि दिनै गेलेजेननाय गिबि मेचखौ दिफा नाहरबारि एफसि आरो ब्रह्मपुर एफसिनि गेजेराव गेलेयो। नाथाय बे मेचखौ गोख्रोंसिन गेलेनो हानाय हानजा ब्रह्मपुर एफसिया गोब्राबजों देरहानो हायो। बे बादायलायनायखौ खुंफुंनायनि सायाव सिलाफोथा दख'र एबसुनि आफादगिरि प्रबिन दैमारिया मा बुंनो फै मिथिना लानि। गिबियावनो नोंथांमोना फैनानै रादाब बुथुमफैनायनि थाखाय साबायखर बावहरबाय। जों सिलाफोथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों सिलाफोथा दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर' गामिफोरनि गेलेगिरिफोरखौ लानानै जों आनसलिकनि गेजेराव मोनसे कम्पिटिसन लादों। बेखौ जोङो थांनाय मावबोनायनि गेजेराव जों थिखाना दोनदोंमोन। थांनाय बोसोराव जोंहा माखासे उसुबिदानि थाखाय जों होनो हायाखै। नाथाय बेनि सिगांनो जोंहा अलरेडि दख'रा हिसाबै जों नैबे सिलाबारि गामिनि गेलेग्राफोरखौ जों होखांबाय आरो देग्लायबो जों मोनसे थांखियारि नोजोर लानानै बे खेलाखौ जों गेलेहोदों। खोथाया जाहैबाय मा जोंनि गामि सिंफोराव गोबांखिनि बर' लाइमोनफोरा गोबांखिनि रोंगौथि दं। नाथाय बिथांमोना गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय मोनसे प्लेटफर्म गैया। जाय प्लेटफर्मखौ जों सिलाफोथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जों बहननानै होदों। दिनै जों मोनफ्रोमबो बर' गामि सिलाफोथा दख'रानि सिङाव थानायखौ जों खावलायदों। जों फैनानै नैबे जोंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव जोंनि न' जोंनि दख'रानिफ्राय मोजां मोजां गेलेगिरिफोरखौ जों डिस्ट्रिक्ट पर्यायसिम नङाबा रायजो पर्यायसिम बा नेसनेल लेभेलसिम थिनहरनो हायो नामा बेखौ जों साननानै जों माबादों खेलाजों दिनै जोंहा जागायजेननाय हिसाबै जोंहा दिनै गासै मोनब्रै हानजानि बाहागो लादों। बेयाव गिबियावनो जोंहा 2 नं नाहरबारिजों ब्रह्मपुरजों मोनसे गेमा जोबनानै थांबाय। दा नैथियाव जोंहा सिलाबारि गामिजों लोगोसे मासकाव दङ। गाबोनबो जोंहा बिदिनो दङ। गासै जोङो मोन 17टा टिमखौ लानानै जों बेखौ बादायहोदों। बिदिनो जोंहा 15 आगस्टआव जोंहा फाइनाल जागोन। फाइनाल खालि जोङो ओनसोलनिनो गोबां माहारियारि आफादजों लोगोसे जोंनि माखासे जोंनि वार्कारफोरखौ जों लिंहरदों। बबे समनिफ्राय लाजेनो बे बादायलायनाया बे फरायसा आफाद हिसाबै जों बेखौ थांनाय 2020 जों जागायदोंमोन। 20 जाबाय जोंना 22 जायाखैमोन थांनाय बोसोराव। देग्लाय 22 उनाव जाबाय। जों आसा खालामदों जोंनि फैबाय थानाय इयुननि जायफोर मावथि सोद्रोमा दङ बिथांमोना जेन बे आनसलिकनि गेमखौ जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ गेलेलांबाय थाथों आरो जोंनि गथ'फोरखौबो मोनसे गेलेनो हानाय बा मोनसे गोजौ लेभेलाव थांनो हानाय कन्डिसनखौ बानायना होथों। जों बेखौ खावलायनानै बे थांखियारि नोजोर लानानै गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।